थानाय जादों जे एकर्ड इमप्लिमेन्टेशना जोंनि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामगोन सिमा बारायगोन आरो सिमा बारायनायनि गेजेरजों 60टा समस्ति जागोन आरो लोगोसे कार्बि आंलंनि हाजोआरि बर'फोरखौ एसटि खालामगोन बा जोंनि गुबुन गुबुन माखासे जोबथेसालियाव थानांनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ गहोगोन बे बाथ्राखौ जों जेरैखि जाया मोगथाङाव मावफुंथारगोन आरो बे बाथ्राखौनो जोङो खुनु बेवहाय कमप्रमाइज खालामनायनि खोथा गैया बे बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजाफोरजों जों सावरायदों। दख'रा दुलाराय फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा जे जथुम्माखौ बिथांमोना 4 नं पानेरि बे गेवलां माने फोथाराव बिथांमोना बे बाथौ थानसालिनि लांगोनायाव खुंदों जोबोद मोजां हाबाफारि जादों बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुंनायनि थाखाय आङो दख'रा आफादनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे जथुम्माया जथेस्थ' रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो हेफाजाबनि गेजेरजों बे जाफुंबाय लैहोर लैहोर बाहागो लादों आरो बेयावनो जोंबो दुलाराय फरायसा आफादनि फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौआरि सानस्रिखौ सिगाङाव दोननानै आरो माहारियारि बादनि जेनाखि आखुथाय बेखौ जोङो बजबनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय जे बिथिंखौ जोङो साफ्रोमबो माने बर' सुबुं हिसाबै बा बर' माहारिनि सासे माने सुबुं हिसाबै जे मावनां माखासे हाबाफारिफोर जेरै सोलोंथाइनि बिथिं जेरै रांखान्थिनि बिथिं बा दिनै समाज बिथिं बा हारिमु बिथिं लोगोसेयैनो जेनाखि मोनसे संबिजिरारि राहानि गेजेरजों जोंनि सुबुं मोनथाय बा जोंनि राजखान्थियारि मोनथाय बा जोंनि जेनाखि मोनसे इसुसफोरनि समस्या समाधाननि खोथा बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बेवहाय रायजो राजाफोरजों गुवारै सावरायलायनाय जायो जे जोंनि स्टुडेन्टसफोरा जोंनि हारिनि इयुन बिथाङानो न'खरनिबो इयुन बा जोंनि भबिष्यतनि मोनसे सम्पद दा बिथांमोनखौ माने हेंथा खालामग्रा माखासे समाजाव सोलिनाय जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय बा ड्राग्स जानाय बा बायदि मैया माने असामाजिक माने कार्यकलापफोर बेफोरबायदिखौ जोङो समाजनिफ्राय बोरै गैया खालामनानै जोंनि माने स्टुडेन्टसफोर बा लाइमोनफोरनो जोङो बोरै गोग्गो सोलोंथाइ बा मोजां आखल बा मोजां गियान आरो माहारियारि मोनसे सिन्ता आरो समाजारि मोनसे दायबद्धता मोनसे रेसपन्सिबिलिटि बेखौ जोंनो लाइमोनफोरनो बोरै होनो हायो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै बेवहाय गुवारै सावरायदों लोगोसे जोंनि रांखान्थि जौगानांगौनि थाखाय जे जोंनि सोलोंथाइ मोननाय लाइमोनफोर बिथांमोना साख्रि बाख्रि बेफार बानिज्य बे फोथाराव थांनांगौ लोगोसे गोबाङा माने साख्रिबो मावनो लुबैया बिथांमोना गावनो माबा मोनसे स्टार्ट खालामनानै बिथांमोना माने गुबुनखौबो माने बेखार मानसिखौ माने एबजर्ब खालामफानानै बोरै लांनो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो सावरायदों आरो जोंनि गोग्लैसोनानै थानाय माखासे हा हु दङ बेफोरखौ जोङो बोरै रैखा होनायजों लोगोसे जोङो बोरै बेवहाय माने आबाद जोङो बोरै बुंफब होनो हायो बा रांखावरि जोङो बोरै जौगाहोनो बे बाथ्राखौ नायदों आरो गुबैयै आइजो रांखान्थिनि बाथ्रा माने बेखौ लानानै जोङो बेवहाय सावरायनाय जादों जे आइजो रांखान्थि होनोबा दिनै जे जोंनि आइजोफोरा सोलोंथाइजोंनो साख्रि मावनाय बेयावनो थाबथाया हसिया जे जोंनियाव गोदो गोदायनिफ्रायनो माने जोङो मोनबोनाय जोंनि आइमोनहा जोंनि आबैमोनहा जोंनि माने मादै आबौमोनहा जे दख'ना दानाय बा सि दानाय बा जोंनि दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बेफोरखौ जोङो बेखौ मोनसे लाबोफिननायनि गेजेरजों बेखौ जोङो लार्ज स्केलाव जोङो बोरै माने रां खामायनाय मोनसे इन्टारेस्टआव बा मटिभजों जोङो बेखौ बोरै लाबोफिननो हायो गामिफोराव बे बाथ्राफोरखौ जोङो सावरायदों आरो जोंनि जिखिनि बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशननि गेजेरजों जिखिनि जोङो मावदों बेखौ जोङो फोरमायदों लोगोसे मावबावनो थानाय आद्रा माखासे खामानिफोर बेखौ दिनै भारत सरकार आसाम सरकारजों जोङो बोरै सावरायबाय थानायनि गेजेरजों मावबाय थानाय जादों जे एकर्ड इमप्लिमेन्टेशना जोंनि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामगोन सिमा बारायगोन आरो सिमा बारायनायनि गेजेरजों 60टा समस्ति जागोन आरो लोगोसे कार्बि आंलंनि हाजोआरि बर'फोरखौ एसटि खालामगोन बा जोंनि गुबुन गुबुन माखासे जोबथेसालियाव थानांनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ गहोगोन बे बाथ्राखौ जों जेरैखि जाया मोगथाङाव मावफुंथारगोन आरो बे बाथ्राखौनो जोङो खुनु बेवहाय कमप्रमाइज खालामनायनि खोथा गैया बे बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजाफोरजों जों सावरायदों गोजोन्थों। नोंथांमोननि सावरायनाया जेरै सोलिगासिनो दं नाथाय लेहेम जानायखौ जों बे लेहेमनि खोथाखौ लानानै जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों नारसिनबाय थादों बेवहाय माने जोङो स्पिडि मोनसे मदाव बा गोख्रैथि मावनांगौनि थाखाय जोङो भारत सरकारखौ जेसे हायो जोङो खावलायबाय थादों दाखालिबो बड'लेण्ड महत्सब प्रग्राम बे प्रग्रामाव हादरनिनो मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ हांख्रायनानै आरो बिथांखौ मोननायनि गेजेरजों एकर्डनि बिथिङै बिथांखौबो आरो खावलायबावनाय जादों आरो बिथाङाबो खोथा होदों आरो फिन दाखालि डिसेम्बरनि 6 तारिखआव नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ लोगो हमबावनाय जादों बिथाङा लेटार एन्ड स्पिरिट माने आखरै आखर जोंनि एकर्डखौ मावफुंनायनि खोथाखौ बुंबाय थादों दा बेवहाय जोङो माने जोंबो नायदों जे बेसेबां माने खोथा होनाय बायदि बिथांमोना
मावफुंनायनि माने जि जानांगौमोन बेयो जायाखै नाथाय जों गोसो बायनानै जोङो फावसायनानै थानायनिबो खोथा गैया जोङो बेखौ जों जेरैखि जाया माने खालामथारनांगोन मानो होनबा बियो जोंहा आलादा रायजो मोनहैनायनिनो बियो मोनसे स्टेप मोनसे आगान दा बेवहाय जोङो नायदों आरो बेहायनो जोङो खुनु फावसायनायनि गैया जोङो बेखौ जोङो नाजाबाय थागोन गोजोन्थों जिहेतु अमित शाहखौ लेंहरनाय जादों बे समाव अमित शाह मानगोनां बिथां नखर मन्थ्रि बिथाङा जोंनि दुलाराय फरायसा आफादनि 52थि जे बोसोरसालिया जथुम्मा क'क्राझार जिल्लानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम थावनि दतमा बेवहाय जोङो हांख्रायदों गाहाय आलासि महरै आरो बिथाङा जोंनो खोथा होदों आरो बिथांखौ जोंनि मोननायाबो एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायाव गोरलै खालामगोन जोङो बेखौ मिजिंथिदों गोजोन्थों